खुलुमबाय रायजोफोर, दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अन्नानै सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि माखासे खौरांफोरा जाबाय, आसामनि बारग' सोलोंथाइ मन्त्रि थानेस्वर बर'आ मैया फुंनि 7:08 रिंगायाव जिउ गोमाबाय होनना खौरां मोन्दों। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जिउ गोमायो। जिउ जोबनाय समसिम बारग' मन्त्रि थानेस्वर बर'नि बैसोआ 85 बोसोर बैसो जाबायमोन होनना मोनथिनो मोन्दों। रुंसारि थानेस्वर बर'आ गोलाव समनिफ्रायनो डायबेटिस, लिभार, किडनि आरो बिखानि गोब्राबथार बेरामाव गोग्लैनानै दंमोन होननानै मोनथिनो मोन्दों। थांनाय समबारखालि सावस्रि मन्थ्रिजों लोगोसे आसाम सरकारनि सानै मन्थ्रि आरो एजिपिनि आफादगिरि मावफुं आफादगिरि अतुल बरा आरो केशब महन्तनि नोजोराव गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादोंमोनब्लाबो बिथांखौ आरो बे बुहुमाव लाखिनो हायाखैसै। दिनै 18 मे, दिनैनि सानखौ बर' बिजों सान होननानै बोसोरफ्रोमबो फरायसालिफोराव फालिनायखौ नुनो मोनबोदों। 1963 मायथाइनि 18 मेआव बर' मिडियाम एबा बर' बिजोंआ सिनायथि मोनजेनदोंमोन आरो थिसनजाजेनदोंमोन। दिनैनि सानखौ गासिबो बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फालिनो थाखाय खावलायदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। रायजोआव बोथोरनि सोलायनायाव गोबां गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोनबोगासिनो दङ। बे साननैसो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव हरखाबै बोथोरनि सोलायनायाव जायगा जायगा गिख्रंथाव थासारि सोमजिदों। थांनाय बृहस्पतिबारखालि हराव गिख्रंथाव सिमब्रेनाय बारआ गसाइगावनि सिनरजरा, राजेन्द्रपुर, भरगुर बे मोनथाम गामियाव गोबां न' बांफोरा बायनानै गोबां न'खराव निदाननि सम लाबोदों। सोनाब बंग'आव मालदायाव गिख्रंथाव सारअन्थाइ गावनायाव सा 11 सुबुंफोरनि जिउ गोमाबाय होनना खौरां मोन्दों। मिथिनाय बादिब्ला थांनाय बृहस्पतिबारखालि थिं थिं सान्दुं दुंनाय बोथोर थानायावनो हरखाबै बोथोरा सोलायनानै गिख्रंथावै सारअन्थाइ गावनायाव 11 सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ गोमायो आरो गोबां सुबुङानो गोब्राब जोखोम जानानै फाहामथाय लागासिनो होनना खौरां मोन्दों। आसामाव पुलिसफोरखौ आरोबाव बिएमआइ आनजाद लानाय जाबावगोन। डिजिपि जिपि सिंआ फोरमायनाय बायदिब्ला फैगौ 16 आगस्टनिफ्राय आसामाव बिएमआइ आनजाद लानाय जागोन। बेनि थाखाय साफ्रोमबो पुलिसफोरखौ साखा-फारा जाना थानो थोनदों डिजिपि जिपि सिंआ। धोरोमखौ लानानै सनिया गान्धीखौ पार्सनेल एटेक खालामदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बिसायख'थि फोसावदिंनाय समाव हिमन्त बिश्व शर्माया बुंदों, सनिया गान्धीया सासे ख्रिस्टियान जानानै राम मन्दिरखौ एलाव होनाय नङा आरो बिनि अनगायैबो बाथ्राजों पार्सनेल एटेक खालामदों हिमन्त बिश्व शर्माया। माइनि दामा 3100 रां जागोन। बे बाराव जुदि बिजेपिखौ देरहाहोयोब्ला माइनि दामखौ 3100 रां खालामनानै होगोन होननानै बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। उरिष्यायाव बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लानानै गोख्रों रावजों रादाय होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसामाव थामथि खोलोबनि एमपि इलेक्सना जोबनायनि उनावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि बायजोआव गुबुन गुबुन स्टेटफोराव बिसायख'थि फोसावदिंनायाव बेस्थ' जानानै दङ। बाथ्राया जादों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया धोरोमनि बिथिंखौ लाबोआलासेनो बिसायख'थि फोसावदिंनो हाया नामा? बबेबा मोनसे धोरोमनि हेंथायै बाथ्रा बुङाब्ला पलिटिक्स खालामनो राहा गैला नामा हिमन्त बिश्व शर्माहा? बिनि सायावनो एबा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिसायख'थि फोसावदिंनायाव बाथ्रा बुंनाय हाम्बादिकफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंनायनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों एमएलए अखिल गगैया। मख'नो गोनांदि बे एमपि इलेक्सनाव बिजेपिआ 400था सिटखौ मानो एसेबां गोसो होदों? सेन्ट्रेलआव सरकार दानो थाखाय 400था सिटनि गोनांथि गैया। थांखिया जादों बिजेपिआ बे बाराव 40था सिट मोनोब्ला मस्जिद गिर्जा सिफायनानै मन्दिर लुगोन। बे बाथ्राफोरखौ बुंदों एमएलए अखिल गगैया। रायजोखौ जौगाहोनो थाखाय रायजोनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय 400था सिटनि गोनांथि गैया। नाथाय 400था सिट मोननो नाजानायनि खार'नानो बेल'दि जेब्ला बिजेपिआ 400था सिट मोनगोन अब्ला मस्जिद सिफायनानै मन्दिर लुगोन आरो धोरोमफोरनि हेंथायै रायजो सालायगोन होननानै बुंदों एमएलए अखिल गगैया। खालि धोरोमनिल' बाथ्रा सानदोंब्ला गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बिबानखौ एंगारनानै मन्दिराव थानानै सानफ्रोमबो फुजा फाथल खालामबाय था होननानै हिमन्त बिश्व शर्माखौ बुंदों एमएलए अखिल गगैया। আপুনি যদি সঁচাকৈ এইবিলাক কথাই ক'ব লাগে তেতিয়াহ'লে আপুনি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী পদটো ত্যাগ কৰক। আপুনি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী পদটো ত্যাগ কৰি আপুনি গেৰুৱা বসন পিন্ধক। আপুনি এটা মন্দিৰত গৈ আপুনি পূজা সেৱা কৰক, আপুনি তেনেকুৱা ধৰণৰ কাম কৰক। কিন্তু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী এটা সাংবিধানিক পদত থাকি আপুনি এনেকুৱা ধৰণৰ বক্তব্য দিয়াটো সম্পূৰ্ণৰূপে বন্ধ কৰক। এইটো মোৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীৰ প্ৰতি আহ্বান। আপুনি ৰাজ্যখনৰ মান সন্মান নাখাব, আপুনি ৰাজ্যখনৰ মানুহক অপমানিত নকৰিব। আপুনি গোটেই দেশৰ ওচৰত অসম ৰাজ্যখনৰ মান অৱনমিত নকৰিব। আপোনাক এইটো কৰাৰ অধিকাৰ আপোনাৰ নাই। অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া, আপুনি এনেকুৱা ধৰণৰ একেবাৰে নিম্নমানৰ, অৰুচিকৰ, সাম্প্ৰদায়িক, মৌলবাদী বক্তব্য প্ৰদান কৰাৰ পৰা বিৰত থাকক। এইটো আপোনাৰ প্ৰতি অসমৰ মানুহৰ আহ্বান। আপুনি নিশ্চিতভাৱে এই আহ্বান ৰক্ষা কৰিব বুলি আমি আশা কৰিছোঁ। এনেকুৱা ধৰণৰ সাম্প্ৰদায়িক, এনেকুৱা ধৰণৰ বলিয়ালি, এনেকুৱা ধৰণৰ মৌলবাদী বক্তব্য প্ৰদান কৰাৰ পৰা আপোনাক বিৰত থাকিবৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ। তেওঁলোকক 400খন আসন এইকাৰণে লাগে যে তেওঁলোকে সাম্প্ৰদায়িক ৰাজনীতি কৰিবৰ কাৰণে, অসমত, ভাৰতবৰ্ষত সাম্প্ৰদায়িক ৰাজনীতি কৰিবৰ কাৰণে, মছজিদ ভাঙিবৰ কাৰণে, মন্দিৰ বনাবৰ কাৰণে, মানে অকল ধৰ্মীয় মৌলবাদী কাম কিছুমান কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকক মানে আপোনাৰ আমাৰ দেশৰ শাসন লাগে, 400খন আসন লাগে। তেওঁলোকক এনেকুৱা কাৰণত আপোনাৰ 400খন আসন নালাগে যে অসম বা দেশৰ শিক্ষানুষ্ঠান, অধিক চৰকাৰী শিক্ষানুষ্ঠান বনাবৰ কাৰণে নালাগে। ৰাজ্যখনৰ এফালৰ পৰা আমি দেখিছোঁ যে চৰকাৰী শিক্ষানুষ্ঠানবিলাক বন্ধ হৈ গৈছে, ক'ৰবাত মাৰ্জাৰ কৰিছে, ক'ৰবাত এমালগেমেশ্যন কৰিছে, ক'ৰবাত ক্ল'জাৰ কৰিছে। এফালৰ পৰা চৰকাৰী শিক্ষানুষ্ঠানবিলাক বন্ধ কৰি গৈ আছে, এফালৰ পৰা আপোনালোকে সকলোৱে দেখিছে। কটন কলেজৰ নিচিনা কলেজে আজিৰ দিনটোত আপোনালোকে দেখিছে যে ব্যক্তিগতকৰণৰ নীতিৰ যি কবলত পৰি এতিয়া তেওঁলোকৰ নিজৰ মাটি বিক্ৰী বা লিজত দি, নিজৰ বিল্ডিং বিক্ৰী বা লিজত দি এতিয়া ধন ঘটাবৰ কাৰণে, ধন আনিবৰ কাৰণে, ৰিচোৰ্চ মবিলাইজেশ্যন কৰিবৰ কাৰণে ব্যৱস্থা ল'বলগীয়া হৈছে। চাৰিওফালে শিক্ষাখণ্ড ওলি গৈছে। আপোনালোকে দেখে যে গোটেই দেশখনৰ ভিতৰতে আমাৰ দেশতে আটাইতকৈ বেছি আপোনাৰ মানে আধাতে স্কুল এৰা, আধাতে বিদ্যালয় এৰাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ সংখ্যা আটাইতকৈ বেছি আমাৰ ৰাজ্যখনতে। আজি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত যেনেকৈ এই অধপতন ঘটিছে, আমি দেখিছোঁ যে স্বাস্থ্যখণ্ডতো একেটাই ঘটনা। স্বাস্থ্যখণ্ডৰো উৱলি যোৱা অৱস্থা। হস্পিটেল নাই, হস্পিটেল থাকিলেও চিকিৎসা নাই, চিকিৎসা থাকিলেও ভাল যন্ত্ৰ পাতি নাই, যন্ত্ৰ পাতি ক'ৰবাত আছে কিন্তু ছাৰ্ভিচ নাই। মুঠতে হস্পিটেলৰ অৱস্থা সাংঘাতিক ধৰণে বেয়া। তো সেইবিলাকৰ মান উন্নত কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকক 400 চিট নালাগে, এইটো নালাগে। আমাৰ দেশখনৰ ভিতৰত আটাইতকৈ বেছি ইনফেণ্ট মৰ্টেলিটি ৰেট, শিশুৰ মৃত্যুৰ হাৰত ৰাজ্যখন, আমাৰ ৰাজ্যখন আটাইতকৈ 1 নম্বৰত। প্ৰসূতি মৃত্যুৰ হাৰৰ ক্ষেত্ৰতো অসমখন ভাৰতবৰ্ষৰ ভিতৰত নাম্বাৰ 1। তো এই পৰিস্থিতি, অথচ সেইবিলাক উন্নয়নৰ কাৰণে তেওঁলোকক 400 চিট নালাগে। তেওঁলোকক দেশৰ নিবনুৱা সমস্যা সমাধান কৰিবৰ কাৰণে 400 চিট নালাগে। তেওঁলোকক কৰ্মসংস্থাপন দিবৰ কাৰণে 400 চিট নালাগে। তেওঁলোকক দেশৰ উন্নয়নৰ কাৰণে 400 চিট নালাগে। তেওঁলোকক লাগে মছজিদ বনাবৰ কাৰণে 400 চিট। তেওঁলোকক লাগে আপোনাৰ কি কয়, মছজিদ ভাঙি মন্দিৰ বনাবৰ কাৰণে 400 চিট। তেওঁলোকক লাগে যে আপোনাৰ পাক অধিকৃত কাশ্মীৰ এখন দখল কৰিবৰ কাৰণে, বেদখল কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকক লাগে। এইটো ধৰ দুৰ্ভাগ্যজনক ঘটনা যে আমাৰ মুখ্যমন্ত্ৰীজনে দেশৰ আটাইতকৈ বেছি সাম্প্ৰদায়িক আৰু মৌলবাদী কথা এই সময়ত কৈ আছে। যি সময়ত নৰেন্দ্ৰ মোদী, অমিত শ্বাহ, আপোনাৰ যোগী আদিত্যনাথহঁতে ক'বলৈ লাজ পাইছে। কাৰণ গোটেই দেশত এইবাৰ নিৰ্বাচনৰ মূল বস্তুটোৱে হ'ল যে বিজেপিয়ে আমাৰ দেশখন সম্পূৰ্ণৰূপে মানে মৌলবাদী দেশত পৰিণত কৰিছে, আমাৰ দেশখন অগণতান্ত্ৰিক ব্যৱস্থালৈ লৈ গৈছে, আমাৰ দেশখন ফেচিষ্ট ৰাজ্যলৈ পৰিণত কৰিছে, আমাৰ দেশখন সম্পূৰ্ণৰূপে ধ্বংস কৰি পেলাইছে, দেশৰ জনগণৰ বাক স্বাধীনতা হৰণ কৰি পেলাইছে। ইহঁতি কেৱল ধৰ্ম ধৰ্ম ধৰ্ম, সাম্প্ৰদায়িক সংঘাত আৰু সংঘৰ্ষৰ কথা কয়। এই বস্তুটোৰ পৰা মানুহ যেতিয়া উদ্ধাৰ পাব খুজিছে আৰু যি সময়ত মূল্যবৃদ্ধিৰ পৰা ৰক্ষা পাব খুজিছে, যি